रायजोफोराहाय जबरदस्तियै 18 खुन्थियानि बिबार होनो होदो आरो हा 16 खुन्थिया बोलि फुजा होयो। खुलुमबाय लोगोफोर, दिनै आङो माने बाथौ धोरोमनि सायाव फंनैसो सावरायनो फैदों आरो माने जोंनि बाथौ धोरोमावबो माने मोननै दोङो, बोलि बाथौ आरो बिबार बाथौ। माने आगोलनि दिननिफ्रायनो जोंनि बर'फोरनि गेजेराव धोरोमा खैथा दोङोमोन, माने मोनथाम दोङोमोन। मोनथाम मा धोरोममोन? बाथौ, ख्रिस्टान आरो ब्रह्म धोरोम, मोनथाम धोरोम दोङोमोन। बेनि गेजेरावबो फिसा फिसा दंबावो आरो माबा रुपा धर्म, कृष्ण धर्म ओरै दोङो। जियानो जा, धर्मआ मोनसे मानसिनि जिबनसो, जिबन दङबा धर्म दोङो। थिग बेबायदिनो माने धर्मखौ नों सोलायलायबाय थानोबो हायो, जेबो माबा गैयैयाव। जाय धर्मआव नोङो फुजिबाय थागोन बेयावनो इसोरखौ मोनगोन। मानो होनना बुंदों, जोङोथ' 9, 10आवनो फरायना मोनबोखादों इसोरा सासेयानो होननानै, नंगौना? इसोरा सासेयानो नंमारगौ, खिन्थु जेरै समबार, मंगलबार, बुधबार दिना बेलेग बेलेग, थिग बेबायदिनो बिसोरबो बेलेग बेलेग रुप लानानै ओंखारो। बेनि थाखायनो माने बेलेग बेलेग सानो आरो माने बुरजा सानो, खिन्थु सासेयानो, आफनाया मोनसेयानो। ओरैबायदि मानसिनि जिबनाव आफनाया मोनसेयानो, खिन्थु अबेबा दिनाव मानसि जागोन, थैगोन, माबा मोसौ जाहैगोन, थैगोन, बोरमा जाहैगोन, थैगोन, आरो मानसि फैफिनगोन। थिग बेबायदिनो मोनसे आफनायाबो मोनसेयानो, इसोराबो सासेयानो। दा बिदिनो जोंनि बाथौ धोरोमनि बागै सावरायसिगोन, माने बोलि बाथौ आरो बिबार बाथौनि गेजेराव। दा नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ लाइक, शेयार खालाम, साबसक्राइब खालामना ला, बेल आइकनखौ दामना हो, जाहाथे जोंनि भिडिअआ नोंथांनि सहैग्रोयो। दानिया बोलि बाथौ आरो बिबार बाथौ, जेनेबा आंबो बोलि बाथौनिनो फिसा। जेनेबा जोंनि आबौ आयंमोना आगोलनिफ्रायनो बाथौब्लाबो बोलिजों सोलिबोयो आरो बेनि थाखाय दिनैसिम जों बोलिजोंनो सोलिना दोङो। बोलि बाथौ फुजिनानैनो जोङो जिबनाव माने साक्सेस जाना दोङो, जोंनि जिबना मोजाङै सोलिना दोङो। थिग बेबायदिनो माने बिबार बाथौबो मोनसे दा नुजाबोबाय आरो आगोलनि दिनाव जों बिबार बाथौ खोनाफेरामोन, माने दानि दिनाव खोनाबोबाय। माबा सेन्ट्रेलनि बाथौ होनलायनाय मोनसे माबा बिजाब बानायनानै लिरनानै माने बिजाब मथे फल' खालामलांनाय जाबाय। जियानो जा, बिसोरखौ आं गाज्रि बुंनो थाङाखै, माने आगोलनि दिनाव जों खोनायाखैमोन आरो बेखौ, माने जोङो जाय समनिफ्राय गोसोआव थाबोदों माने बिबार बाथौनि बाथ्रा खोनायाखैमोन आरो। दासो माने दावराव जाबाय, बिसोरसो माने बोलि बाथौखौ नारसिननो हमबाय। दा नोंथांमोना सेन्ट्रेल बाथौनिफ्राय बिबान गोदोर दोंबाबो, माबा सरकारजों गनाय जादोंबाबो, बेलेगनि बोलि बाथौखौ बिदि नारसिननो नाङा। माने गावबा गाव माबासो होयो, गावबा गाव राइट्स होयो। जाय जेखौ मोजां मोननानै फुजिदों, बेयावनो इसोर मोनदों, बेजोंनो सोलिनो हादों। माने मोनसे ओरैबायदि दा ससियेल मिडियाआव दावराव जादों, नोंथांमोना बेखौ नायना लाग्रो। आं मोनसे भिडिअ फिसा खिन्थिनि। जोंहा 16 खुन्थिया बोलि फुजा होयो, ओमफ्राय रायजोफोराहाय 16 खुन्थिया 18 खुन्थियानि होनो होदो आरो बिबार। ओमफ्राय दा जोंहा इमान हथारै मानिनो हाया आरो जबरदस्तियै 18 खुन्थियानि बिबार होनो होदो आरो 18 खुन्थियानियाबो बिबारबो बोलिबो होयो आरो। ओमफ्राय जोंनिया 16 खुन्थियानि बोलिल' आरो। ओमफ्राय जोंखौ दा बोलिल'खौ होनो होआ, गावसोरनि बायदि होनो होदो आरो। फुजा होनो नागिरबा बोलि बाथौखौ दायना अजा, जेनेबा दायना अजा सोलोंनाय मानाय इदि होनो। ओमफ्राय आरो इसोरो बिदिनो मिटिंफोर जायो, हरावसो मिटिं जायो। ओमफ्राय दाख्लैबो मिटिं जादोंमोन, ओमफ्राय मिटिङावबो 16 खुन्थियाखौ होनो होआखै, 18 खुन्थियाखौल' होनो होदों। आयेननि राहा लादोंमोन, थानायाव थांदोंमोन। थानानि मानसिफोरा माबानि बेलटि अफिसाव खबर होदों, खबर होनानै मिटिं जालायनाय जादोंमोन। ओमफ्राय इसोरबो रायजोजों ज' इदिनो मिटिं जालायनानै होमबाबो बिसोरबो 18 खुन्थियाखौनो लानो होदों आरो। 18 खुन्थियाखौबो दा बोलि होनो होदों बोसोरथाम, ओमफ्राय इनि उनाव बिबार होनांगौ आरो। ओमफ्राय जों इदिखौ मानिनो हाया आरो, नारसिनो। दाख्लैबो इदिनो हानि माबायाव जोंनाव फैनानै मोनायावल' फैयो, न' बुसिनानै होखारहरनायनि बिदि बुंदों। आरो दायना अजा होखारहरनांगौ मानांगौ न'निफ्राय, बे गामिनिफ्राय इदि होननानै माबा होनफैदो आरो मोनायाव। बयकट खालामनानै दोनदों नामा? औ, बयकट खालामदों। हाबनो मोना रावबो। लामायाव साइनबर्ड होना दोनदों, जायनो हाबहैनो 5000 फाइन होनांगौ जाहैदों रायजोफोरनो। दा नोंथांमोना भिडिअखौ नुनानै बोरै सानखो? माने बे सिख्ला लोङा, बे बोलि बाथौ होनाय लोङा 16 खुन्थियानि बोलि बाथौ फुजियो।
सल्ल' खुन्थिया माने मा 16 जरा माने जरा जराजों 18 जरा थुवा होमबा खुन्थिखो जे ओरै बाथौ दुमनायनि खुन्थिखौ जरा जरा 18 जरा थुयो नाथाय बिसा 16 जरा थुयो आरो 16 खुन्थिया होनदों माने बेनो जाखागोन 16 जरा खुन्थिनि बाथौ दुमनानै बोलि फुजा होना फुजियो दा बिबार बाथौआ बेसेबां 18 जरा खुन्थिजों बिबार होनानै फुजियो दा बिबार होना फुजिबाबो बोलि होना फुजिबाबो इसोर सासेयानो बाथौआनो नंगौना बाथौखौथ' सोलायनो हायाखै नोङो थोगिखौसो सोलायदो नों माब्लाबा साथि सावनायखौ नोङो हानि साथियावबो सावनो हागोन खनानि साथियावबो सावनो हागोन होमबा बेखौ नोङो हानि साथियाव सावनानै फुजिनायखौ खनानि साथियाव सावनांगोन होननानै फुजिनांगौ होनबा जागोन नामा बे मोनसे गावबा गाव माबासि आगोलनिफ्राय जि सोलिबोदो बेखौनो सोलिनो हो दा 16 खुन्थिया बोलि बाथौ फुजिनानैबाबोथ' बिसोरथ' रावनिफ्रायबो सेखना जायाखै रावनिबो थैखौ सोमथाङाखै बिसोरो गावबा गावनि सोलिनासो जादो बिसोरो दा बिथांखौ रायजोफोरा माने दायना भुतियानि मन्त्र थायो बेफोरबायदि 16 खुन्थियानि बोलि बाथौआव ओरैबायदि होननानै माने न' बुसिनानै न' खावनानै गामिनिफ्राय होखार हरगोन होननानै धमकि होदों होननानै बे इन्टारभिउआव नोंथांमोनाबो नुनो मोनबाय दा मोनसे मा बियो मोनसे धर्मनि गेजेरावबो माने ओरैबायदि नुजाबावो माने मा बुंनो माने जानोबा गैया बायदि जा मोनसेल' आल्लाह बेफोरबायदि आरो दा जोंनियाबो बाथौआ बाथौआवनो जानांगौ बोलि बाथौ बिबार बाथौ जाय जेखौ मोजां बेखौनो फुजि माने दावराव खालामना माने बोलि बाथौनि बिबार फुजिनांगौ होननानै दावराव खालामनांगौ बिदि प्रयजनानो गैया मोनथायानो गैया गावबा गाव माबायो माने बेफोरबायदि प्रेसार होनांगौ दरखारानो गैया दा नोंथांमोनखौ मा मोनखो दा ससियेल मिडियाआव दावराव जाबाय दा बयबो मिथिबाय माने बिबार बाथौनि दला माइ बिबार बाथौनि दला दादागिरि गुन्दागिरिसो जाहैबाय दायो नुनायाव नंगौना माने गावबा गाव फुजियो जोंबो बोलिनि आगोलनिफ्रायनो बोलिजों सोलिबोदों बोलि फुजिनानै जों थांना दङ बोलिजोंनो होलांगोन दा धोरोमखौ बयबो सोलायनोबो हायो सोलायालासिनो थानोबो हायो गावबा गाव दा बर'फोरा बाथौनि बर'फोरानो गोबाङानो ख्रिस्टानाव थांदो माने ना तामिलनाडु केरेलाफोराव गोबाङानो हिन्दुफोरानो मुस्लिमफोरानो ख्रिस्टानाव थांदों दा बेफोरखौ बुंनांगौ प्रयजन गैया गावबा गाव माबायो जाय जेखौ मोजां मोननानै फुजियो बेयावनो मोनखागोन इसोरा सासेयानोखा आं बारे बारे होनदों दा बेफोरबायदि प्रेसार होनो नाङा माने लेथ्रा खोनायो बर'जों बर' ओरैनो दावरावखा धोरोमनि गेजेरावबो दावराव आरोबाव ना जौ सेरेबनि गेजेरावबो दावराव राजखान्थिनि गेजेरावबो दावराव ना दावरावनो जोबनो थांला आरो सप्तासेयावथ' मोनसेया फैखाथारो हिन्जाव खारनायनि माने भिडिअ'आ दा मा बुंनो दा बेफोरबायदिखौ माने बुंबाबो जेबो लाब गैया थेवब्लाबो आं जिखिनि गोसोआव बुंनो लुगैनानै दंमोन बेखिनिखौ भिडिअ'आव बुंनाय जाबाय भिडिअ'खौ जोबजासिम नायनो थाखाय गोजोन्थों।